जानि फेमिलिया फेमिलिनि कारणे मोनसेबो गिफ्टफोर लाबोबा सप्तायाव मोनसे आंखौ बिराद बुंबाय थायो किस किस खर' गुदुं खालामबाय थायो थ' गेजेर गेजेर आं इखौबो मा होनना बुङो चुटिया बनायो थखायो बहुत थखायो बेनि कारणे दिनै आं मोनसे लाना फैदो नैलै खना 250 टाका लादो एक्सुवेलि इयो रास्तायाव बायदो आङो रास्तायाव फुटपाथ दखानाव बायदो इ रास्तायाव आलाय आलाय दोनसै इखौ बायदो आं बेसाङाव नैलै मात्र 250 आव बायदो दा आं फेमिलिनि खिथियाखै इखौ सिरि सिरि पकेटाव लाखिना दोनबाय थादोंमोन दा लिहुननानै होगोन र' थ' आं बेलेग आंनि सोरबा लोगोफोर दोङो दा लोगोफोरखौबो आं बुंनो सानो इगोदै रास्ताफोराव मोजां मोजां खना मोनबाथाय 250-200 टाकाव मोनोबा बायना लाना फै सिरि सिरि इनाव फेमिलिखौ थखायफाय 1000 टाका लादो होननानै बिराद खुसि जागोन दामि बुस्थु फैदो आंनो आंबो दिनै नायनि माबादै गेजेर गेजेर सुटिया बनायनांगौ इसोरखौ होमबासो बाजेटफोरा गड़बड़ी जाया जों जेरै एक्सट्रा पकेट मानिफोरखौ बायबारा खरस खालामफ्लाङो थ' इ फैसाया मु थांखो इ फैसाया मु थांखो होनना सोङो जे बेयाव फैसाफोरखौ एडजास्ट खालामनो कारणे 200 टाकानि बुस्थु बायनानै 1000 टाका लादो होननानै एडजास्ट खालामना दोना माने फैसाया मानि लेभेलाव फैनानै थाफिनगोन थ' इनो खिथियाखैमोन खर' गुदुंथ' खामखाबाय थायो एक साइडथ' आंनि फायदा जाबाय 250 टाका बायबाय 1000 टाका लादो होननानै थखायनि সাগৰৰ পানীৰ কিবা কিবি পাথৰবিলাকেদি মিক্স কৰি বনোৱা বুলি থকাম खोनादों खोनादों नोंनो दिनै मा लाबोदों आं नायफैसन बहुत बढ़िया वस्तु लाबोदो आ जाओ देखो आ जाओ खाना बनाया दिनै बुंदोंमोन 8टा बाजायावनो आखाम होगोन होननानै 8टा नङा दि 9टा जासिगोन देखो तुम्हारे लिए क्या लाया है एक बार देखो तो 1000 रुपया लिया है और तो बढ़िया बुस्थु मा होनना बुङो एकदम गेरान्टि गोनां बुस्थु माबा सागराव इ पाथर मोनो जे गोसोम गोसोम पाथर मोनो ना सागरनि मा होनो आटलान्टिक महासागराव पाथर मोनो गोसोम गोसोम इ पाथरदो बनायनाय मेटेलनि खना बिराद दाम खिन्थु डिसकाउन्टआवसो मोनदों आं एक्सुवेलि 1000 नङा 2500 टाका बुंबाय हादोंमोन 1000 लाना फैदो नाय मा गारि नांदो 1000 अ नों दाखालिबो आंनो फैसा होनाया 1000 होनाया बाजार खालामनो होफैदोंमोन जे नोङो हराखैमोन ना 1000 लाना थांनाया एडजास्ट जाबाय र' नङा इथ' बेलेग आरो नैबे बेलेग आरो थ' इगोदैलाय मा नोंलाय अनलाइनाव 250 टाकाबो मोनगौ र' 250 टाकाबो इ जाबाय अरिजिनाल इ मा होनना बुङो सागरनि अन्थाइदो बनायनाय गोसोम गोसोम अन्थाइ मोनो सागराव एकदम मेटेलनि फार्स्ट क्लास रंबो खारनाय नङा नैलै नाय नों नुवाखै नै मेगन गोदै लद्र लद्र गोसोम गोसोम एक बार पहन के दिखाओ कैसे लग रहा है वाह बहुत सुंदर नो और रेजेंग बुस्तुआ रेजेंग नंगौना नङा बुं हाँ तो 1000 रुपया लिया है 1000 रुपया इसलिए लिया है वो पतला है बहुत और 200-250 रुपया में जो मिलता है बहुत भारी होता है ठीक है फ्रेंड्स 1000 लाया बाबिले बुंबाय जाना अरे नों आरो खर' गुदुं खालामबाय थायो ना गेजेर गेजेर गिफ्ट होफायनो गोनां जायो गोदैनो आरो अच्छा लगा कि नहीं लगा तो बोलो रिटर्न कर देंगे ऐसा बात है तो नहीं सही है तो दे दो हम रिटर्न दे देंगे ना रिटर्न ही पर लस जागोन ना यार पैसा दानगोन दा इखौ जुदि रिटर्न हैफिनबा ना 1000 थ' लादोंमोन नोखा रिटर्न होबाथाय इयो हाइस्ट इखौ होगोन 250 टाका र' 250 टाका बा लस जागोन ना तो रिटर्न हैलिया नों लाखिनांसिगोन तो कितना अच्छा लग रहा है कितना सुंदर लग रहा है किस लिए रिटर्न करेगा इसको बहुत मोजां तो अच्छा चीज है पैसा जायाखै आरो पैसा गैयाबा बारा गेजेर लाना तो आं थोरै गानगोन नोंनि गारि लाना फैदो र' नोंखौ अनो आरो इनिखौ लाना फैदो र' दामि बाबाया कोन अभी अच्छा लगा कि नहीं लगा तो पहनो चुपचाप ओके बहुत बढ़िया दे
फेमिलिखौ आं दिनै बहुत सुतिया बनायबाय 250 थाखा बुस्थु बायनानै 1000 थाखा लादो होननानै थखायबाय आरो आइडियाबो होबाय माबायदि फेमिलिखौ थखायनांगौ तो आं आरो एगेन रिक्वेस्ट खालामफिनो सबखौबो जाय जाय आंनि भिडिअखौ नायदो रावखौबो बिबायदि सुतिया बनायना रावखौबो थखायनाङा आइयानो जा आफायानो जा हिन्जावानो जा दादियानो जा आदैयानो जा बिदायानो जा बिफङानो जा आब'आनो जा आगैयानो जा रावखौबो बिबायदि थखायनाया बहुत गिदिर पाप जिमान हायो मानसिखौ उपाय खालामनो गारनो सेस्था खालामनांगौ हसा बाथ्रा बुंनो गारनो सेस्था खालामनांगौ हदाय मोजां बुं मोजां नाय मोजां खोनासं आरो मोजां खालामनो गारनो सेस्था खालाम तो नोंनि लाइफआव केथियाव बिपद आफद फैनाय नङा हदाय नों सहाय मोनगोन मानसिखौ हेल्प खालामबा हेल्प मोनगोन बेबायदिनो आरो बाथ्रा बेनिखायनो मोजां बाथ्रा बुं मोजां बुस्थु नाय मोजां बुस्थु खोनासं हमेशा मोजां खालाम मालायनि बिखयबो मोजां बाथ्रा सान गावनि बिखयबो मोजां बाथ्रा सान बेखौनो आं रिक्वेस्ट खालामो बयखौबो तो आं जेरै दिनै फेमिलिखौ सुतिया बनायदो बेबायदि रावबो सुतिया बनायना सुतिया बनायबा आरो मा गावनि उपरावनो गोलैगोन आं जास्ट ओरैनो गावनि फेमिलिखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो गारनो फुर्तियाव लाखिनो गारनो गेजेर गेजेर मावबा बिदि थखायनानै उनाव रियेल बाथ्राखौ बुंफिनो तो आं बेखौबो बुंनो सानो आरो फेमिलिखौ हदाय नों फुर्तियाव लाखिनो बाराद्राय रायनोबो नाङा गेजेर मध्यमाव लाखिनांगौ मावबा राय मावबा फुर्ति लाखि हमेशा अनबाय थाबाबो इसोर आरो खरसाव उथिलाङो माने बावगारलाङो माया हामा माया गाहाम माया मा बेबायदि आरो नों गेजेर गेजेर जुदि रायोबा होरियोबा माने इसोर गिगोन बा हामा खामानिखौ मावनाय नङा नों बिलकुल जुदि रायखायाबा फेमिलियानो जा बिदायानो जा बिफङानो जा फिसाज्लायानो जा बिलकुल जुदि नों रायाबा बुङाबा एख' बुङाबा इसोर हामा खालामनायाव जुदि नों पइन्ट हमाबा इसोरखौ जुदि पक खालामाबा इसोरो मा हामा खालामनायाव जुदि एख' बुङाबा बास हामाखौनो खालामफ्लांबाय थागोन भुलखौनो खालामफ्लांबाय थागोन तो गेजेर गेजेर फेमिलियानो जा जायानो जा गथ' गथायानो जा बाय बांला रायनोबो नांगौ अननोबो नांगौ हा तो रायाबा इसोराखौ भुला मा हामाया मा बेखौ गथाय बागरजोबलांगोन दिनैनि दिनाव जुदि कानुन गैयाबा क्राइमा जिमान दिनैनि दिनाव दङ इनि सारे आरो 10 गुना क्राइम बारिगोन कानुन दङ कारणे मानसिया गियो जे मार्डार खालामबा मायबा हामा खामानि खालामबा ल' एन्ड अर्डार के द्वारा जोंखौ एरेस्ट खालामना लानांगोन बयावबो मोनसे एक धारा लगायखाना दोनदों तो সেই कारणे मानसिया गिनानै हामा खामानि मावा बयबो मोजां खामानि मावनो गारनो सेस्था खालामो तो बेबायदि आरो गावनि लेभेलाव हदाय अननोबो नांगौ गेजेर गेजेर टकिनोबो नांगौ तेতিয়াহে गथाय घरখন शान्तित থাকে बाय बांला रायनोबो नांगौ अननोबो नांगौ तेতিয়াसो न'खरा मोजां थायो बेखौनो आरो लास्टआव आं एगेन बयखौबो रिक्वेस्ट खालामदो जे रावखौबो थखायनाङा हदाय हसा बाथ्रा बुंनो गारनो सेस्था खालाम हदाय मोजां बाथ्रा बुंनो गारनो सेस्था खालाम मोजां बुस्थु नायनो गारनो सेस्था खालाम मालायखौ सहाय खालामनो गारनो सेस्था खालाम बेखौनो बुंनानै दिनै टपिकखौ फोजोबथ'बाय तो जाय आंनि भिडिअखौ लास्ट नायदो बिसोरखौ आं रिक्वेस्ट खालामो जे आंनि भिडिअखौ पक्का लाइक खालाम बा डिसलाइक खालाम गाहाम नांदोंबा लाइक खालाम गाहाम नांदोंबा डिसलाइक खालाम एन्ड साबस्क्राइब खालाम चेनेलाव जुदि गोदानबा आरो बेल आइकनाव पक्का क्लिक खालाम बेल आइकनाव क्लिक खालामबासो आंनि नेक्स्ट जिखुनु भिडिअ आङो लन्च खालाम बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन तो पक्का बेल आइकनाव क्लिक खालाम आरो गोसो जायोबा गाहाम नांबा गावनि लोगोफोरनोबो शेयार खालाम ताकि जोंनि भिडिअ बा नों गाहाम नांनाय भिडिअखौ बेलेगाबो नुयो थेंक इउ बाय बाय